साबायखर नंगौ जोंनि बिसानि गोजाम आफादखौ थांनाय 5 जुलाइआव जोङो धेकियाजुलियाव सिफायनानै गोदान आफाद दानाय जादोंमोन। बेनिनो गोदान आफादनि दिनै जोङो बर'मानि पायनियार एकाडेमियाव गिबि मावसुमा मेलखौ खुंफुंनाय जाबाय आरो बेवहाय दिनै गासै 14था जिल्लानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना बाहागो लाफैदों। लोगोसेनो जोंनि मिरु आफादनि गासै 70निबो बांसिन मिरु मावसुमा आफादनि सोद्रोमा बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन आरो बेवहाय जों दिनै कालेक्टिभलि आरो इउनिमासलि माखासे डिसिसनफोरखौ लानाय जादों। बेनिनो मेइन डिसिसनानो जाहैबाय जोंनि फर्थकामिं 7 बड' फिल्म एवार्ड्स 2020 बेखौ फैगौ नभेम्बर दाननि 1 खालाराव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अडिट'रियाम हलाव खुंनो थाखाय जोङो थिरांथा लाबाय। नैथि बिथांखि महरै जोंनि बड' फिल्म एवार्ड्सआव गासै 20था केटेगरियाव बान्था होनायनि थाखाय थिरांथा लानाय जायो आरो बेवहाय जोङो राङारि अनसुंथाइ एबा प्राइज मानि हिसाबै मोनब्रै केटेगरियाव 1 लाख करि होनाय जागोन। जेरै बेस्ट फिल्म, बेस्ट डाइरेक्टर, बेस्ट एक्टर मेल, बेस्ट एक्टर फिमेल। बाखि 16था केटेगरियाव ट्रफिजों लोगोसे जोङो 50,000 राङै होनाय जागोन। थामथि बिथांखि हिसाबै लानाय जायो जायफोर जोंनि बर' समाजाव सुंद' सावथुन बानायो बिथांमोनखौ नोजोर बोनानै जोङो बे खेबावबो सुंद' सावथुन बादायलायनाय शर्ट मुभि कम्पिटिसनखौबो नाजावनाय जादों। बेवहाय ट्रफिजों लोगोसे जोङो केस 25,000 रां होनाय जागोन। बेनि अनगायैबो जोंनि गेजेराव माखासे प्रडिउसार बिथांमोना मिउजिक भिडिअ बानायो। दा मिउजिक भिडिअनि बाथ्राखौबो जों साननानै बा मिउजिक भिडिअजों लोब्बा गोनां महरगिरिफोरखौ मोनसे थुलुंगा होनो थाखाय जोङो मिउजिक भिडिअ कम्पिटिसनबो लानाय जादों। बेवहायबो ट्रफिजों लोगोसे प्राइज मानि थागोन। बेखौ जोङो फैबाय थानाय समाव थिग खालामगोन जोंनि कन्डाक्ट कमिटि आरो मिरु बिसाया। बेनि अनगायैबो जोंहा बोसोरफ्रोमबो जोङो जोंनि निउ जेनेरेसन एबा जायफोर आपकामिं बर'नि मेथाइ रोजाबगिरि एबा सिंगारफोर थायो बिथांमोनखौ मोनसे प्लेटफर्म होनो थाखाय जोङो भइस अफ बड'स बे कम्पिटिसनखौबो लाबोबाय थादोंमोन आरो बे खेबावबो जों लागोन। दा बेखिनियानो गुबैयै बुंनो थाङोब्ला। डेट लाबाय नामा? औ एसे आगोलाव आं बुंखाबाय माने फैबाय थानाय 1 नभेम्बराव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अडिट'रियाम हलाव बेयो जागोन। बेखौबो सावरायनाय जादों आरो नोंथांमोननि गेजेरजों गासै बर' सावथुनखौ अनसायग्रा बिथांमोननिसिम जों फोरमायनो लुबैदों। थांनाय 6थि बर' सावथुन बान्था फोरबोआव अर्थात गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव खुंनायाव जोङो बलिउडनि सासे रिनाउन्ड एक्ट्रिस लाबोनाय जादोंमोन। बिथाङा जाहैबाय पद्मिनी कलापुरी। बिथांखौ लाबोनानै जोंनि बड' फिल्म एवार्डखौ जोङो थारैनो जोंनि गुवाहाटी सिटि बायदियाव गोबां हाइलाइट खालामनो हादोंमोन। बेनिखायनो बे खेबावबो जोङो अलरेडि बिटिसि सरकारनि हारिमु बिफाननि सावथुन बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथांजों सावरायबाय। बिथांनि स्पन्सरशिपआवनो एबा बिथांनि सापर्टआवनो बलिउडनिफ्राय फिन खेबसे महरगिरि एबा एक्टर एक्ट्रेस लाबोनो थाखाय जों थिरांथा लानाय जाबाय। आगुआव नोंथांमोना आदार कास्टनि शर्ट फिल्म कम्पिटिसन होदोंमोन, देग्लायबो लाफादों नामा? बेयो
दिनै बेखौ एसे दोनथ'नाय जादों नाथाय सम आरो सुबिदाखौ नायनानै हयथ' जोङो बे आदार्स लेंगुवेजनि सर्ट फिल्मखौबो एबा सर्ट मुभिखौबो कम्पिटिसनाव लाबोफिननो हागौ नाथाय बे बारनि थाखाय बे बारावबो जानो हागौ जायबो जानो हागौ मानोना बे एसे फाइनान्सियेल मेटार जाहैबाय जुदि बबेबा मोनसे एंगेलनिफ्राय एभेलेबल जुदि जोङो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट मोनोब्ला हयथ' जोङो बे आयदाखौबो सोफिननाय जागोन।